खुलुमबाय रायजोफोर आरो गुड मर्निं आसा खालामदों नोंथांमोन बयबोनो मोजाङैनो दं होननानैहाय आंबोनो मोजाङै दङ इसोरनि अननायावहाय थ' दिनैहाय आङो सानबाय आरो दाथ' बिरादनो गोजां बोथोरनि सम ओमफ्राय दिन वेदाराबो ओरैबादि बांसिन गोजांगासिनो दं आरोना थ' एज ए हेल्थ वार्कार आरोना नोंथांमोननि सिगाङावहाय दिनै आं नोंथांमोननो मोनसे एडभाइस होनो सानो बेनो जाहैबाय गोजां बोथोराव दा नखरे रावबो बुंनो हाया आंनियाव बेमार आजार फैया होननानै आरोना आंनियाव बिदि जानाय गैया आंनि उन्दैनिफ्राय लानानै बोराय बुरै गासैनि देहायावहाय माबा प्रब्लेमा जाखायो आरोना दिनै गाबोन बयनिबो देहायाव थ' बिनि गेजेरावहायनो हाइपारटेनसन माने हाइ ब्लाड प्रेसारा हाइ बिपि बयनिबो दिनै गाबोन प्रेसारनि प्रब्लेम थायो हाइ ब्लाड प्रेसार थ' बेयो मोनसे नर्माल बादि जालांबाय आरोना मानसिनि थाखायहाय जे हाइ ब्लाड प्रेसार 40 बोसोरनि गोजौबाथाय एसे माने बर्डार लाइनाव हाबजेनबाय एकदम जुदि 50नि गोजौबाथ' माने मास्ट बि प्रेसारखौहाय चेक खालामबाय था रायजोफोर मानो होननानै बुङोब्ला गोजां बोथोरावहाय एकदम जायफोरना ब्लाड प्रेसार जेब्लायबो हाइ थायो गोजां बोथोराव बांसिनै स्ट्रोक जानायनि चान्सेसा थायो बिनि थाखायनो जेब्लायबो ब्लाड प्रेसारफ्रा जायने बांसिन हाइ ब्लाड प्रेसार नोंथांमोना गावनि ब्लाड प्रेसारखौ रेगुलार चेकआपआवहाय थाबाय था दिनै गाबोनथ' न'फ्रावहायनो मा होनो अर्डार खालामनानै लानो हाखासै माबाखौहाय बिपि एपारेटासखौहाय आरोना अनलाइनावनो एभेलेबेल मोनखायो थ' रना बाबा हामा कार्टुन नायनोल' थ' बेफोरखौ अर्डार खालामनानै लानो हागोन गावबागाव न'फ्राव दोननानै लायोबा सुबिदा जायो आरोना ओमफ्राय नायबाय था डिजिटेल मेसिनावहाय ब्लाड प्रेसारा जुदि 140 140/80 बेफोरब्ला नर्मालैनो दङ साननानै ला 130/80ब्लाबो नर्मालैनो दं 70 बेफोरो गासैबो नर्माल खिन्थु डिजिटेल मेसिनाव जुदि ब्लाड प्रेसारा 140/90 150/190 बिदि जुदि जाबायब्ला साननानै लादो एसे प्रेसारा बारायगासिनो दङ बांगासिनो दङ बिनि थाखायनो गावखौ बि केयारफुल था मानोना गोजां बोथोराव बांसिनै स्ट्रोक जायो जायफोरने हाइ प्रेसार दङ मानो होननानै बुङोब्ला गोजां बोथोराव जोंना बारा जोङो खामानि दामानिफोरखौबो एसेबां मावनो हाया आरोना जोङो जे आरामै दुंबुरबुर बिसनायाव जिरायनानै थागौ होननानै मोनो थ' दुंबुरबुर बे बिसनायाव जिरायनानै थानाय मानाय ब्लाड सार्कुलेसन मोजां जालिया ओमफ्राय गोजांनायनि थाखायनो माने मोनसे जोंनि अलवेज नर्मालि जोंनि इन्डियायावहाय वेदारा बेलेग थायो गोजां बोथोरनि समाव गोजांनाया बारा जायोब्ला जोंनि वेदारा चेन्जेस जानायनि थाखायनो मा जायो मोनसे वेदारनिफ्राय मोनसे वेदाराव गुसु वेदाराव फैनायजों लोगो मा जायो जोंनि देहाया गोबाङैनो चेन्जेस फैयो बेनो जाहैबाय हठात करे गरमनिफ्राय गुसुआव फैयोब्ला जोंनि देहाया बेखौहाय माने सह्य खालामनो हाया आरोना सह्य खालामनो हाया बे समावहाय जोंनि जे हार्ट बे हार्टना गोजां बोथोरनि समावहाय माने जोंनि देहानि जे ब्लाड भेसल्स जे रोदाफोर बे रोदाफ्रा बेफोरो गासैबो कनस्ट्रिक्टेड माने गोरा जायो आरोना मा होननाय बिदिखौ सिख्रबनानै गोरा जायोना नै बेफोरबायदि जायो जायनि खारनाव जोंनि हार्टना बांसिनै प्रेसार बोलो होनानै ब्लाडखौहाय पाम्प खालामनो गोनां जायो आरो जायनि खारनावहाय हार्टना बांसिनैहाय प्रेसार होनाङो आरो बेजों लोगोसे गोजां बोथोरनि समावहाय जिहेतु जोङो बांसिन खामानि दामानिफोरखौहाय मावनो बायो आरो दैफोरखौ जों खम गाङो थ' बिनि थाखायनो डिहाइड्रेसन जानायनि थाखाय जोंनि थैफ्रा मा जायो बांसिनै मा होनो थिक जायो आरो मथा ना मा होननायसै बेखौ थैया थिक जायो थिकनेसा बारायो बिनि थाखायनो बे जुदि थैया थिकनेसा जुदि बारायोब्ला दाखा जानायनि चान्सेसा बांसिन थायो नालाय बेनि थाखायनो
बांसिनै स्ट्रक जानायनि चान्सेस थायो आरो प्रेसारा जुदि माने गावनि जुदि बाबा हामाना सना नों मानो बिदि है आंखौ हालाहाय बांसिनै जुदि बेफोरबादि मा होनो प्रेसारा जुदि कन्ट्रलनि बायरा जुदि हाइ जायोब्ला बिरादनो गिनांगौ जायो बिनि थाखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोननिसिम एज ए हेल्थ वार्कार बे इनफरमेशनखौ होबाय आसा खालामदों बयनिबो थाखाय हेल्पफुल जागोन होननानै आरो गोजां बोथोरनि सम होननानै जिराय जिराय नै थावजों एवखां सौखां बांसिन बुस्थुफोरखौ जागोन बेखौ दासान बांद्राय माने गोजां बोथोरावहाय जों जानो लुबैयोना गुदुं गुदुं फास्ट फुडफोरखौ जों जानो लुबैयो बेफोरनो जोंनि देहानि थाखाय बिराद गिथावथाव थ' रायजो राजाफोर नोंथांमोना बयबो मोनथिखागौ थेवबो एज ए हेल्थ वार्कार आं बे इनफरमेशनखौ होबाय आसा खालामदों नोंथांमोन बयनिबो थाखाय बे हेल्पफुल जागोन होननानै गोजोन्थों